गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि जै बुहुमनि बर'फोर खौसे जा बेफोरबायदि हारि जांख्रिथायारि एवारनेसफोरजों गोख्रोङै स्ल'गान होबोयै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ फोजाखांबोनो नाजाबोनाय जाबायदि जोंनि बर' हारिनि जांख्रिथायारि स्ल'गान। नाथाय जायफोर सुबुंफोरा बेफोरबायदि स्ल'गानखौ होबोदों बेनि माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि स्ल'गान होबोफ्ला आन्दोयै बर' हारिनि बर' फिसाफोरखौनो पलिटिकेलि नन पलिटिकेलि डिभाइड खालामनानै गावसोरनि व्यक्तिगत स्वार्थबादीनि बेनिफिट्सनि थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंबोबाय थादों। आरो दिनैसिमबो बेफोरबायदि माखासे लिडार्सफोरा दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि बर' फिसाफोरखौ फोसाबनायनि बाथ्रा बुङो, एवारनेसनि मोजां रावफोरखौ बिबुंथि लाखिबाय थायो। नाथाय गासैबो गावसोरनि उदैनि थाखाय गावसोरनि सिट पावारनि थाखाय टटेलि फाइनालि मा गावसोरनि बेनिफिट्सनि थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्चुएल मेलेमजिबि सुबुंफोरा दिनै मिथिखाबाय जे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्ट एकर्डनि उनावहाय बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै जोंनि बर' फिसाफोरा पलिटिकेलि बांसिनहाय डिभाइड जाना थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा दिनैयो बिटिआर एकर्डनि जिथु एमअएस ना होमबा मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेवहाय 3.1 क्लजनि 3 नाम्बाराव मोनसे बाथ्रा मेनसन खालामनानै दोनदों जे increase the constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area. 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals. मा होनदों बेवहाय the existing percentage of reservation for tribals. दा जोंनि ट्राइबेल हारिनि रिजार्वेशन थाखानाय रिजार्वेशन सिस्टेम बायदियै बेवहाय मा होनदो 60 सीट्स आफ्टर अल्टारेशन इन द एरिया। दा जोंनि ट्राइबेलनि रिजार्वेशना बेसेबां 10%। दा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों 40टा सीट्स ना होमबा। दा बे 40टा सीट्सनि गेजेराव 30टा सीटआनो जाहैबाय जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय स्पेशली लानानै फैनाय जादों। एसटी रिजार्वेशन सीट 30टायानो। बेनि उनाव मोनबा सीटआ जाहैबाय मा ओपन सीट आरो मोनबा सीटआ जाहैबाय मा नन ट्राइबेल थारमाने जेनेरेल जाहैबाय बियो। दा बे 40टा समष्टिखौ 60टा खालामनो जुदि थाङोब्ला बेवहाय मा मेनसन खालामनानै दोननाय जादों एक्जिस्टिं पार्सेन्टेज होनना बुंदों बेवहाय अफ रिजार्वेशन फर ट्राइबेल्स। दा थारैनो जुदि 40टा कन्स्टिट्युएन्सिसफोरखौ 60टा जुदि खालामनो थाङोब्ला जोंनि ट्राइबेल हारिनि जा मर्यादा पार्सेन्टेज वाइसै 10% ना होमबा। दा 60टा समष्टिखौ जुदि थारैनो बारायमारोब्ला बे 60टाखौ 10% जों जुदि जोङो रानोब्ला जोंनि एसटिनि मर्यादाया बेसेबां पार्सेन्ट ओंखारगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? अनलि 6। जेराव बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों जोंनि एसटिनि मर्यादाखौ लानानै जोंनि एसटिफोरनि सेफगार्डखौ नायनानै सिकिउरिटिखौ नायनानै 30टा एसटि रिजार्वेशन सीट लानानै फैनाय जादोंमोन। दिनै 60टा सीटखौ जुदि बारायमारोब्ला जोंनि एसटिनि रिजार्वेशन सीटआ अनलि 6टाल' जागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। अब्ला 6टाल' जुदि जोंनि एसटि रिजार्वेशन सीट जायोब्ला जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव अब्ला मा जेनेरेल काउन्सिल जानो थाङाखै होनब्ला हा नोङो ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनैयो प्रमद बर' बिथांमोन बायदिया एसेबां माने गेदेर बाथ्रा बुङो, एसेबां माने इन्टेलेक्चुएल हारि जांख्रिथायारि बाथ्राफोर बुङो, हारि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा बुङो। दा बिथांमोना बबे एंगेलजों बबे माइन्डजों दिनै बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ दिनै लिरनानै लाना फैनाय जाखो? दिनैयो फैयै जोंनि बिटिसि काउन्सिल सिस्टेमा गोजौनिफ्राय गोजौसो जों दावगालांनांगौमोन आरो जोंनि इयुन जेनेरेशननि जेसेबांखिनि हारि सिबिसुला हारि अनफावरि इयुन जेनेरेशना जोनोम जागोन बेफोर इयुन जेनेरेशनाबो हारिखौ दिनै एसे गाबोन एसे गोजौनिफ्राय गोजौसिनसो लांनायनि थांखि सिमाखौ सुजुनांगौ। नाथाय दिनैनि बे समाव जाय प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ मोनसे समाव लिडिं खालामदोंमोन ना होमबा। दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि सुबुङानो
जोंनि थाखानाय मोनखानाय गोहोफोरखौबो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फाननानै फैबाय आरो स्पेसियेलि जोबोद साननो गोनां गिनो गोनां आरो जोबोद माने रागा जोंथावना बाथ्रा बियो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा हारि रैखाथिनि थाखाय बड'लेण्ड सेपारेटिस्टनि थाखाय एसेबां थै-थां दिनै दावहा नांबोबाय दिनै फैयै फैयै जोंनि एसटि मर्यादाया फैयै फैयै जुदि 6टाल' रिजार्भेसन जुदि सिटआव थानांगौब्ला अब्ला दिनै जोंनि हारिनि थाखाय दावहा नांनानै जिउ फोजोबलांनाय बै जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिउमा बिसोरनि गोथार जिउमानि बेसेना बहा थाखो दा दिनै डाइरेक्टलि जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननाय जागोन ना जायाखै जोंनि हारिखौ लानानै सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बैसोरनि गोथार जिउमाखौ दिनै डाइरेक्टलि फाननाय जागोन ना जायाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला 2019 जुलाइ दानाव रौतायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन दै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 2019 बेनिफ्राय बिटिआर एकर्डआ माला जादों 2027 जानुवारियाव दा बै 2019 नि रौतायाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव प्रमद बर' बिथाङा स्पेसियेलि बुंनाय बाथ्राखौ बुंगोन आं सीएम ईएम मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारलांबाय थागोन गोरिब गुन्द्रा ना होमबा आइ आफाया गस्ला गांसे बोथिसे ओंखामखौ मोजाङै मोनजाथोंनि थाखायसो सोमावसारदों मागो दमासि खेराइ फोरबो खुंनाया दा समाव देरसिन नङा जोंनो बड'लेण्डआसो देरसिन मानगोनां रायजो राजाफोर होननानै बै समाव प्रमद बर' बिथाङा बुंदों हाजार हाजार बर' फिसाफोरनि सिगाङाव दा दिनै एसेबां गेदेर गेदेर हारि जांख्रिथायारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथाङा मोनफ्रोमबो कनफारेन्सनि गेजेरजों बुंबोबाय थादों दिनै बिथाङा गाव जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबोदोंमोन रायजो राजानि सिगाङाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सिगाङाव खोथा होबोदोंमोन दिनै बे खोथाफोरनि मिनिङा बहा थाखो दा बेनि फिननायखौ प्रमद बर' बिथाङा दुलाराय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सिगाङाव होनांगौ दा दिनै प्रमद बर' बिथाङा 2019 जुलाइआव बेफोरबायदि गेदेर गेदेर डायलग मारिबाय सीएम मन्त्रि मिनिस्टार जाया होननानै 5 दाननि उनावहाय 2027 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर एग्रिमेन्टआ जालांबायबो बिनि उनाव प्रमद बर' बिथाङा मोनथामसो गेदेर गेदेर बाथ्रा बुंनाय ना होमबा बिटिआरनि एमअएसआव थानाय दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि जायखिजाया सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा दिनैथ' प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्टआव 5 इयार कमप्लिट जालांबाय दा बिटिआर एकर्ड खालामनाय सानाबो दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि जांख्रिथायारि रावफोरजों बाथ्रा होबोदोंमोन खोथा होबोदोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा दागा-दिगि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि व्यक्तिगत पार्सनेल स्वार्थफोरनि थाखाय दिनै थगायबाय गोथाङैनो गोथां दिनै थगायबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो पलिटिकेल प्लेटफर्मआव फैनानै आरोबाव नंखाय मोनसे बिटिआर एकर्डनि दोहौखौ लानानै बर' फिसाफोरखौ थगायनानै जेने थेने गुबुननि हेफाजाब लानानै गुबुननि लानजायाव हमनानैब्लाबो बिटिसिनि सीएमनि चेयाराव प्रमद बर' बिथाङा दिनै जिरायनो खाबु मोनदों प्रमद बर' बिथाङा गाव हारसिङै मालाबाबो बेहा गोहो गैया बे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरखौ माखासे बिबानगिरिफोरखौ प्रमद बर' बिथांमोन बायदिया दिनै गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रेंथ खालामनो थाखाय पलिटिकेल प्लेटफर्मआव दिनै खामानि मावहोनाय पलिटिकेलि माखासे बाथ्रा बुंहोनायखौ जों दिनै गोथां फोरमान मोनदों बेसे दुखुनि बाथ्रा आरो मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बर' बिमा रावा 8थि फारिलाइयाव गनायथि मोनखानायखा बे 8थि फारिलाइयाव गनायथि मोनखानाय जोंनि बर' बिमा रावखौ एथुनांगौनि एरलुनांगौनि मा गोनांथि दङ मा गोनांथि गोग्लैदों दिनै आसाम स्टेटआव जोंनि बर' बिमा रावखौ अफिसियेलि एसोसिएट लेंगुवेज महरै गनायथि होनायनि बाथ्रा नङा होमबा बा गनायथि होनाय बे बाथ्राखौ लानानै जोंहा गोजोननांगौनि रंजानांगौनि जोंहा गोनांथि गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै 8थि फारिलाइयाव बिमा राव गनायथि मोनखांनायखौ दिनै एथुनांगौनि एलुनांगौनि मा गोनांथि दंमोन दिनै बे माखासे जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा अर्थात प्रमद बर' बिथांमोन बायदि लिडारफोरा दिनै मा खालामनो लांनो सानदों बिसोरलाय
गावबा गावनि पलिटिकेल सीट पावारनि थाखाय सीट पावारखौ मोननो थाखाय लाबाय थानो लुबैनानै दिनै बायदिसिना बिथिंनि गेजेरजों दिनै एसे गाबोन एसे मोनखानाय थाखानायफोरखौ दिनै बिसोर मा खोमालांनो सानखो ना फानलांबाय थानो सानखो हा दिनै प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोना लाबोनाय हांगारब्लाबो सना फिथर होननाय बायदिसो जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नाथाय मानगोनां बिएलटि ब्रादार्स मोना बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों जाय सनाखौ लानानै फैदोंमोन बै सनाया बिसोरनि थाखाय दिनै हांगार फिथर होनाय बायदि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बे बाथ्राखौ दिनै चन्दन ब्रह्म बिथांमोना खाम्फा बरगयारि बिथांमोना हितेश बिथांमोना दिनै सानगोना सानाखै जेराव खाम्फा बरगयारि बिथांनि बाथ्राखौ बुङोब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा गावनो बुंदोंमोन जे बिटिसि एकर्डआ सोरगो बिटिआर एकर्डआ नोरोग नङा होमबा इडुकेसनखौ सास्टेन खालामनोब्ला इकनमिक्सखौ सास्टेन खालामनोब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव जों जुदि सास्टेन जानोब्ला जों बिटिसिखौ फोथांना लाखिनांगोन बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जाखिनि मोनथाय गोहोफोर बेखौ जों फोथांना लाखिनांगोन अब्लासो जों मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों दावगालांनो हागोन दा दिनै बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टखौ नोरोग होनग्रा सासे पलिटिकेल लिडारा बे नोरोगावनो थांनानै दिनै गावनि पलिटिकेल केरियारखौ उन थाबायबायनानै आगसि आगदा थाबायबायनानै जायखिजाया जेरैखि जायाबाबो पलिटिकेलनि सीट पावारखौ मोननो थाखाय पलिटिकेलनि माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंहैगासिनो दङ माने गावनिया मोनबानो जाबाय ओइ एबिसिडि आमखा थामखाया मा जादों जायाखै जा लापात्तासै ना होमबा रायजो राजाफ्राथ' मा बुंबानो माने गलियो होननाय बायदिसो बिसोरनि माखासे एक्टिंफोरखौ माखासे माने जा जिखिनि ड्रामा खिथाबाय दं रायजो राजानि सिगाङाव पलिटिकेल प्लेटफर्माव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बा बबेबा मोनसे आदार्स पार्टियाव थांलाय फैलाय हाबलाय ओंखारलाय जायफोर पलिटिकेल लिडारफ्रा जायफोर पलिटिकेल सामसागिरिफ्रा बेफोरबायदि ड्रामा खालामबाय दंना जयेन जाहैनाय जयेन जाहोफैनाय बेफोरखौ बारा इम्पर्टेन्ट होनाङा इम्पर्टेन्ट होनांगौनि जा जेबो दरखार गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनसेल' बुस्थुखौ जों गोसोआव लाखि जोंनि बे मोनसे भटआ जोबोद बेसेन गोनां बे मोनसे भटआनो जोंनि हारिखौ जोंनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों मोनखानाय लाबोखानाय माखासे पलिटिकेल गोहोफोरखौ जोङो लाबोफिननो हायो बेखायनो जानला मेनला गुनजेट आखुनि पलिटिकेल लिडारफोरनि गोदै गोदै बुंफ्लानाय गरसे गरनै दाना होनायाव नोंनि बेसेन गोसा बे भटखौ मिनिंलेस खालामनानै दाला जोंनि बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों मोननाय जा पलिटिकेल गोहो बे गोहोखौ जोङो लाबोफिनथारनांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय बिएलटि बायदि मोनसे हानजाखौ मानि थाखाय दानो गोनां बायध' जानाय मानि थाखाय जोनोम होनो गोनां बायध' जानानै फैनाय बेनि आन्दोनि बेकग्राउन्डनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला मोनसे सम ओरैबायदि मोनसे थासारि सफैदोंमोन ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि जाय गाज्रि थासारि समावनोखि जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेखा गोरों इन्टेलेक्सुवेल हारि सेन्टिमेन्टेल गोनां माखासे गोरों गोरों दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफोरखौ बै समाव माने फुथारोमोन देथारोमोन गावथारोमोन आरो बेफोरबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोरों गोरों लेखा गोरों लिडारफोरखौ दिनै एसे गाबोन एसे बांसिननिफ्राय बांसिन सिथारनाय बुथारनाय हाबाफारिया बांसिन जालांनो हमदोंमोन बेफोरबायदि गाज्रि माखासे थासारिखौ नोजोर लानानै बेफोरबायदि थाबाय थाबाथ' जानाय नंला माबा मोनसे राहा लानांगोन दिनै मोनसे बाथ्रा दङ सुजोंसो सुखौ माने मा सेफायनो हायोनो नङा होमबा दा बेखायनो बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ जों माबोरै होबथानो आरो होबथानांगौब्ला जोङो मा राहा लामा लानांगौ नै बे गाज्रि थासारिनि गेजेरजोंनो बिएलटि बायदि मोनसे हानजाया जोनोम जानो गोनां बायध' जानानै फैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन स्पेसियेलि एबसुखौ प्रटेक्शन खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लेखा गोरों गोरों हारि सेन्टिमेन्टेल गोनां एबसुनि वर्कार्सफोरखौ सेफटि खालामनो थाखाय रैखाथि होनो थाखाय बे बिएलटिखौ दानाय जादों दै स्पेसियेलि बेनि उनावहाय जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनाय बेनि उनावहाय बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनाय थांखि बेकग्राउन्डनि बाथ्राया बेसो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि बिखायाव गैला नाथाय बिथांनि होलांनाय गालांनाय जा गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि दिनैसिमबो गोथां जानानै दङ
आरो बे बुहुमाव जोंनि बर' हारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै गोथां जानानै थागोन। दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि आरो फिल'सफि, बे गोथार आइडिय'लजि आरो फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लाफानानै बर' हारिनि थाखाय संग्राम खालामबोग्रा बर' लिडारफ्रा माबे समसिमहालागै दंमोन मिथिगौ ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? 1987 मायथाइ, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय। फैयै फैयै 1993 मायथाइयाव BSC एकर्ड आरो फैयै फैयै 2003 मायथाइयाव BTC पिस एकर्ड मानगोनां BLT ब्रादार्समोनखौ लानानै बे 1987 मायथाइनिफ्राय लानानै 2003 मायथाइसिम सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि आरो फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बर' फिसाफोरखौ अनसायग्रा बर' हारिनि थाखाय संग्राम खालामग्रा बर' लिडारफ्रा दंमोन। नाथाय बे 2003 मायथाइनि उनाव सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि आरो फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' लिडारफोरासो दिनै जोंनि हारिनि बिखायाव दङ। जेराव बिनि बयनिख्रुइबो देरसिन एग्जाम्पल महरै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एकर्ड एग्रिमेन्ट, जाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ लाना फैखांनायनि उनावहाय आलाय सिलाय खालामबाय, मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिभाइड खालामनानै दोनबाय आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय मोनबोखानाय माखासे मोनथायफोरखौ दिनै प्रमद ब्रह्म बिथांमोन बायदिया दिनै खोमानानै फाननानै फैबाय। बेनिफ्राय देरसिन एग्जाम्पल जानो हाया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।